माने जाया जानो बिथाङानो सानफ्रामबो जावसिलागासिनो बयखौबो माने जायखौ मोन्दों बेखौनो जावसिदों जायखौ मोन्दों बेखौनो जावसिदों नोंथांमोनाथ' मिथिखायो थ' मानि थाखाय भाइरेल जाया जानो नोंथांमोनाथ' मिथिखायो नै आथिखालाव मानि थाखाय भाइरेल खोनागासिनो आरो माने नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो आथिखालाव माने भाइरेलानो मोनसेल' माने नै बेखौ नायो आरो फान्था बुंनायनि माबाखौ नायलां मा साइस नोंलाय फाग्ला जों बे मैदोममोन बायदिया नैबे मैदोममोन नोंथांमोना नायलां बे भिडिअखौ मा होनग्रोदोंमोन बे सिगाङाव ओमफ्राय आरो बे नेक्स्टनि भिडिअखौ नायलांदो आरो ना नोंथांमोना नायलांनानै सिब्रमा साइस नोंलाय फाग्ला जों बे मैदोममोन बायदिया नैबे मैदोममोन बायदिया खनजिथामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथामोनजों जों एलबाम गैया बुजिबाय लरग' जोंखौसो लरग' होनलायदों साला सुवादा नायलाय बेसां माबा मोजाङै रिल्स बानायगासिनो मानसि सुवाद मानसि बिलाय लरग'आ गावनो एक नम्बर लरग' बियो बिगुरा एक नम्बर लरग' मार बियो लरग' नायलांलाय मा रिल्स बानायनाय गैया होनदो बियो खाब्रेंब्रें मोखांखौ बुंहरबानो जाबाय आरो कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना बयबो माने सानै हयै कमेन्टखौ हरलायलायदो आरो माने बिथाङा मानि थाखाय बेबायदि होनदों आरो माने ओरैबायदि आसोलखा मानसिया बियो माने जावै जावनानै माने बिथाङा ओरैबायदि जाहैबाय एलबाम बानायलायग्रा जाबाय माने एलबाम नोंथांमोनाथ' नुखाबाय एलबामखौ माने बेफोरबायदि कन्टेन्टआवसो माने भाइरेल जायो आरोना मानसिफोरा नोंथांमोना मिथिखायो आरो जायाबाबो नोंथांमोना मिथिखायो बेखौ माने जाया जानो बिथाङानो सानफ्रामबो जावसिलागासिनो बयखौबो माने जायखौ मोन्दों बेखौनो जावसिदों जायखौ मोन्दों बेखौनो जावसिदों नोंथांमोनाथ' मिथिखायो थ' मानि थाखाय भाइरेल जाया जानो नोंथांमोनाथ' मिथिखागोन थ' आरो नेक्स्ट भिडिअखौ नायलांदो नैबे नेक्स्ट भिडिअखौ नायदो मानि थाखाय भाइरेल जाया बेयो नोंथांमोनाथ' मिथिखायो बयबो बेखौल' दाब्रायगासिनो माने बेखौ दाब्रायगासिनो जायफ्रा दाब्रायदों माने बेबो लाबोगासिनो आरो ना माने बुस्थुखौ लाबो माने बेनाबो दा ओरैबायदि गोसो हमलायावनो माने भाइरेल जालागासिनो आरोना नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम आंखौबो जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना लोगोफोर थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो फिन खेबसे आरो धामाका भिडिअखौ होफिनगोन आरोना थ' बयबो टाटा बाय बाय